हामबाय आफादो दाय फाइमाजा फाइगासिन सेन्टारनि DWF नि भाइस प्रेसिडेन्ट बरम गोनांजों बिरामाला दे बरमानो हाकुपुरते सबानि सिबाय आफादो दाय फाइमाजा फाइगा डिस्ट्रिक्टनि मेम्बार्स दुइजना दङ बरमनि मुं आसुक काहांगाय सासुक मांलिया दाय जेने ब्लक कमिटिनि सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट दाय आनि मेम्बार्स रक दाय जेने ओ जागाव 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि आन्दारो जे कालायमानि ब्लक पुगाव बुरैनि पन्चायत बिसिनि बर रंनो जतनो खाकुपुरते जबानि सिबाय आफादो जों दिनै कासा प्रटेस्ट लेखायनो हिनै सामानि न प्रटेस्ट लेखायनो अबनि बागै जों दिनै बुखुमजुक सं कोनो जागाबो सेफटि उलिया जों दिनै खय पर्यन्तसि थांमांलिया खया थांनानै जों बुखुमजुक संनो दिनै रेप खायो दिनै जेकुनो मुसा खायमानो जेकुनो एटेक खायमानो उसकाबो कायसा सिनि बुखुमजुक आनि बिसिनि न बबो एटेक खायजाका अबन बागै जों सेफटि गरै अबन बागै जों दिनै प्रटेस्ट मा खायनाय जों सिनि बुखुमरक ताम मुसाया दंनाय दिनै जों रेगा साजा खायाखै ताम खाबा दिनै रेगानि मानसि सालाय दङ जतनो रेगा फटो बुजांनानै मुदे दिनै रेगा साजा खायाखै ताम खाबा ज जेने बुरे रना हंगा हंगा तांगा मिसल मिटिं थाना हंगा हंगा जेने बुरे रना प्रटेस्ट खायनाखै दिनै रेगानि छुदिरि मा यांनायबा जों खासि खाया जों रेगा खायाखै ताम खाबा जों रेगा खासि खाया सासि जाया जों साजा जाया दखै ताम खाबा जों दिनै सेफटि इंगाय जों दिनै खया तामखै थानायबा खया थांमाया जों कोनो दिनाव फानो जोंनो खया जों जेने सेफटि गरै हंगा हंगा जों खय पर्यन्त थांमागला जों दिनै बाजारावबो थांमागला जों तामखै चलिनाय आबुनो तामखै चलिनाय कोनो सेफटि गरै आबनि बागै निजेनि सेफटिनि बांगै निजे जे कोनो मानै खय हिन्दे आगल तला हिन्दे गारि गुराव काना हिंगाय न जों कायसा सेफटि खायना बांगै जों जे कोनो मानि मुसा निजेनि पार्स बेग बा जे कोनो मानियो कायसा दावै थाना नांनाय आबनि बागै आं बुखुमजुक संना कयो जों बायना अंखर काहांगाय जों सेफटिनि बागै जों जे समानि फाना मुसा दादि दाबो जों एटेक खायजांनाय न ताम एटेक खायजिया दंनाय जेरै दिपुरा हाबासिनि हासि गरैखा जों बुबा गारानो कायसा बिसास खायो दाबो चलिलाय दंगो दिनै जों बुबा गारानो नाहारे जों दिनै हिमलाय दंना जागा पर्यन्तसि दिनै अमुति हायगाय जुनो बुटक साटक पिटक खायजाबाय दंगो बुबा गारा हानि मालिक दं तुति पर्यन्तसि जों दिनै बुजा तुजा खायजा दंखौ जदि बुबा गारानो जों दाबो लगिरिवै जों दिनै हानार यांगाय जों बहाव दंनाय बहानि बाङै जों रेगा खायसानो बहाव जानाय रेगा खायो हासि गरै हिंगाय दिनै आबनि बागै आं बुखुमजुक संना कयो जेफुरुनि जेफुरु जों दिनै असुक लुखा अबनि बागै आं बेले बेले खागा हामिया फारो आनि बुखुमजुक संनो दिनै बर रेगा फटो बुजांनानै जतनो थाना बागै कय दंआनो बायदि दाक्ति रेगा फटो बुजांनानै बुजायाखै ताम खाबा जों दिनै साजा बुजायाखै ताम खाबा जों बुजा देहनै थाने जों बुरि रक्तनि बर साबना फटो बुइदलांनायबा बबो जागानि बरमनो बर फटो बुइदलांनानै जेने बुखुमजुक सं जतनो मानो तामगै जों हाब जेने बुरि रनाखै जों जेने साजन खारियाबा जोंबो जेने साजन उना नांनाय जों से नाव नखं सामरं माने उकुलो बसि जों जेने बुरि रक नाव नखं सामरं गय आबान बरसि जों फाइ दङ फाइबाना दिनै लिडार्स ता हिन्दे दिनै कतल बसि कन्ता हिन्दे जों जतनो समान नरबा आं हायनो समान आं दिनै प्रेसिडेन्ट हिनै आं जत जागा थांजुं माया नरबा अ जागानि बरक अ जागानि बुखुमजों नरक दिनै रेगा थानांगाय जों दिनै मुदै जागा मिटिं हुंनै सागा हांगाय फाइदि अंखदि हिंगायसि जों जतनो साफु दंनाय गले दिनै बुटिका हल बुहा दिनै आं जत जागानो साहाना नांया दिनै जत जागानि आंनि बागैनो दुइजना का ब्लक कमिटियाव संजाक दङ प्राइमारि खाजागय दङ बोर्ड कमिटि खाजागय दङ बरक जतनो अमतिखे सामं खायना बांगै नायथगायै दिनै बबाय बखा बिलाया दङ दिनै बय सालाया बक सालाया दिदक दङ अबनि बागैनो जों सिनि बुखुमजुक संना कयो जत जागानो सिनि बुखुमजुक संना आं हामजागो आबनि बांगै बनाबो जलिलायो दाबो नों आं ताहिलाय दे जों दिनै सामं खायना बागै जों नखरनासि नांसिनाय दाबो जों जेने बसाना बासिदिना बांगै जों आते बुसुक दंसिनाय जेने बसारांनि समायखै जों हासि गरै हिंगा जों बसारांनो बहाना खालांनाय जों बहाव काम खायसानाय दाबो जेने सेफटि गरै उसगांबो जेने बुखुमजुक मासानो याक मथर खिगा गारिनि दिखलायो बिनि बुसाय दङ बर्तमाना सेफटि सिगुंया बुसाय दङासि बतिनि साहस गोनांगै आ बुखुमजुक बिनि गारिनि मानि दिखलायो
सा जों खायजा मा खामो जों दिना जा जों खायमिया अबनि बागै जों जतना निजिनि सेफ्टिनि बागै निजि जेकुनो माने मुसा पार्सिपेको दायित्वनि दिनै सेफ्टि पिन फानो कनसा दायित्वनि सेफ्टि पिन बायबा जों खायमानो दिनै सेफ्टि पिन कनसा दायित्व कलम दायित्वनि कलम बायबा जों खाद्र पानो खायमानो दिनै जों बनो दुखु मारिबै सेफ्टि खायना बागै जेनि बुखुकजुक सावना आं आबानो रिक्वेस्ट जों मथिखाय जतना पालबाक सागाय दिनै ओ जागा खुरुम खुथुंगाय मालायलायना बांगाय आं जेनि लिडार्स नांगिया जों दिनै लिडार्स याथ' जों जतना बुरि रक एक लगे जेकुनो जागा बोरै जे बोरा हियावै जों दिनै बोसोर जेनो जागा जेनि नाना संनि समानबो दङ मा संनि समानबो दङ बोरै जों बारा जों बोसोर खा खामै फायो दिनै बासा हिनो आरो थाङै दाम खानानानै अमया जों सेफ्टि सिकरे हिंगाय जों अरा थाङै गाहाम कक खानाव दिनै नगद दङ क्याबा अ कक खानाया दिनै नगद दङ बर' अ कक खोना खाना दिनै जेने बुखुकजुक आ जागाव yang थरजा दङ माने अ कक क्याबा खानाया दिनै अ जागाव सुक बुखुकजुक दङ बर' दिनै खानाय थांगा बर' दिनै सेफ्टि खानायनि जागा दङ बर' दिनै आबोनि बागैना आं बुखुकजुक संनो कयो जो जेकुनो सागा हांगाय जेने बुखुकजुक संनो जेकुनो जागा थानायनि हिनै सागा हांगाय बालबासा हांगाय सालबासा जतन नखदे जन बोना वासमानो हाहा जेनि 26 आसराम बारि तांगै ओगुया दंनाय जों बोना जतन नखदे जेकुनो जागा हांगाय पाताल गुना हाबैयो मा फैया जेनि 26 आसराम बारि बहाय गाहामनानि जेनि 26 आसराम बारि हाबैयो माया जेने बुखुकजुक सं आसब गोराक दङ बहाय गाहामनाय बा जेन 26 आसराम बारि हाबैयो माया अबका आं दिनै बुखुकजुकनो सावो जेने आसराम बारि 26 आसराम बारि नों हाबैयो माया अब ननो जों सागलायो जेने ओ जागा नों हामनाबो नाया जेने जागा जों जतन जेने बुखुकजुक सं जतन थांसा दंबायो अब नों जेने बुखुकजुक कक सारो आं जसा जागा बो जानजानि जों जेने एरिया बो जानजानि एरिया बो जों जतन गुरुम काया दिनै जे फाया बुखुकजुक संना जतन अ मेसेज न थांबिबोदि जों हा सिकरे हिंगा जों बो जागा दंनाय अब सावैनो आनि कक थाजा थानि नारं माने अरनो पाइखा बोबाग्रा long left DWF long left Tipramata long left जतन न बेले हामबाय